दा जोङो साथा लालायनानै हासबेन्डजों आंदो दै नायनो थांदो जोंनाव बिराद दै जादो आरोना लोगोफोर बाबाया साथा गोदान लाबोना होफैदो आंनो नै बिहावा जि मोजांखा हाय लोगोफोर नै थांनोसै जोङो गामियानो ओरै खनसे ओमफ्राय नेक्स्टआ एखिजाया न'खरनाय दंबावो बेखिनि दं माइ गायनानै भिडिअ लाबोनो मोनथाराखै लोगोफोर नोंथांमोनखौ बिराद गोसोखांगासिनो आङो गोसोखाङा जाबाय ना माने आंखौ रावबो माइ गायदो होननानै फोथाया बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोगासिनो दा थारमाने आङो गुबुननियावसो खामला गायदों नालाय हाजिरा गायदों नालाय माने भिडिअ खालामनो हाया आरोना गाज्रि मोनगोन ना जेनेबा मा इलाय मबाइलजोंनो थाबाय थायो इदि होननानै गाज्रि मोनगोन ना ओंखायनो आङो माने भिडिअ लाबोनो हायाखै थेवब्लाबो आङो सफा सनै क्लिप होनानै होगोन लोगोआ माने बिराद इउटिउब चेनेल खुलिनो लुबैदों नै बिबो ओमफ्राय इयो मोनफा मोननै खालामदोंमोन इयावनो एसे फानि ममेन्टस दं ओमफ्राय इखौनो होगोन आरोना नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन थ' लोगोफोर नायलांबाय थादो YouTube channel ganjan lu gitu. Kayak dia official. Bitangnya YouTube channel lo. Bitangnya da YouTube channel ke subscribe kamjan lu gitu. Nentang mana boy subscribe kamna ada. Ang da दैमायाव फैगासिनो ओरैबायदि थार जादोंना आं नुवाखैमोन माइ गायनो थांनानै दा नायलांदो नोंथांमोनाबो Wah, लोगोफोर हाव इदिनलायदोलै मिथिबा माइ हाव होनदो इयो दै थारानो देनजार फैखादो मानसिया गबोबा आंथ' इसोर लानजायबो नुनाय नङा आं बोरैबा गबफ्लांबा लोगोफोर लानजायबो नुनाय नङा माने ओरै एमब्रानोबो हाया आङो दैयाव थाहैखागोन माने ट्रेनिं होनांगोन जोंबा ट्रेनिं नङा ट्रेनिं होबाबो जाथारनाय नङा आङो एमब्रानोबो रोंखाया आङो दैयाव सोरबा गारबा थैखागोन आङो आयै सिनिखौ खालामना फैदों आंलाय जाथे गोरानो माथो माइ गायबाबो गोसो जादों माइ गायबाबो गोसो जायाखैब्रा जोंफोरनि फिगार जाहैयो मा फिगार जों दा दलं मोनबाय गामिनि दलं गोदान एबारसो बहरनाय आं हाल्लासो जि होनलायथारो नायनो देखायनाव एसे देखायनाव आयै देन्जार जाखादों नै वाव नुदो इसोर भगबान माने जाने ओरैनो फोथारनि दैया खारनायथ' ओरै दैयानो गोजानै ओरैहाय ओरै दैमा दङ सिदायै लोगोफोर नै बेसेबा थार जाखादो आरोना नोंथांमोना नुखाबायानो नै बिराद थार जादों बेयाव गोलैलांबाय बेयाव गोलैलांबा जागोन गोलैलांगोन फाग्ला संसार जानो गोनां इसोर भगबान आयैनो जाबावदोसो माबा जि अखाल' भाब जाबाय दं नुदोंना लोगोफोर दलाङाबो थेफाफा ये थराय ये सराय जारला नुखादोलै दैमा माखाया नुदो ओरैहाय आरोना लोगोफोर बिराद ना मोनजासिगोन ना गुरनो हासिगोन हाय लोगोफोर नै दा आङो दैमायाव मोनफैबाय नै जि थार जाखादों इसोर आङो माइ गायनो थांबाय थानानै नुफैयाखैमोन
लोगोफोर जों दा थांफिननोसै दा बेफोरबायदि जायगायाव बांद्राय थाजाया मा दं मा गैया जेबो बुजिनानै मोना दा आरो बांद्राय थाजायाना बयबो मिथिखायो थ' लोगोफोर नै बेफोरावनो ना साफैगासिनो मानसिफोरा बिराद ना मोनदों आरो ना ओमफ्राय दा आङो जोबनाय मोमेन्टआवसो मोनफैबाय माइ गायनो थांबायना ओंखायनो दा आं नुफैयासै बिराद ना सारफैदोंमोननो हासबेन्डआसो खोन्थादों जोंहाबो सारदों दा जोंहा हासबेन्डआ सायना दोनदो जि मोजां खालै आंनि हासबेन्डआ मालायना सायो बिदि हौवाफोरा ना आंनि हौवाया बेसेनाबो सायो हेल्पबो होयो ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड आंखौसो दा गायसिमोना माबा माइ गायदों होननानै जि फोथायखाया जि दुखु मोनलै आंबो मावथि सिख्लाब्रा आंबो बर' सिख्लासो हारसाथ' नङा आंथ' गुबुन जाथिथ' नङाना माइ गायालासे थानो दख'ना गानदोंलै बर'नि आंबो ओंखायनो रोंगौब्रा माइ गायनो मोमेन्टसखौ नायलांब्रा आं देखायलांनि माबा आइ जाया माबो जाया थुफ्लेबाय थानांगौ जावायनाय बुस्थुखौ बिराद बायो आङो जावायब्रि बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर खालि आं बेखौल' दिन्थिनो नागिरदोंमोन दि जोंनाव दैया माबायदि जादों दा न'आवथ' दैबाना जायाखै ओरैबायदि खालि बेफोरावल' जादों आरोना फोथाराव दैमाफोरा लोमसावदों दुब्लि फोथाराव लोमसावदों ना मोनदों बिदिनो अखा बोथोर नालाय जे अखा हादों थ' लोगोफोर गोदान भिडिअ'जों लोगोसे आरोबाव फिन लोगो मोनफिनगोन टाटा बाय बाय सी इउ